हामबाय त्रिपुरा हास्टेनि जत लुकुरबनो दिनै कायसा दिनै त्रिपुरा हास्टेआव कायसा लाइभ मानसिनानै थांबाय दङ आं बायथां 9 हाला आश्रामबारिनि बबाग्रा बिचंजा खरज केन्डिडेट जों ताव फाइस फैसा खय जेमो दिनैसिनि काउन्टिं मनो मानसुगो त्रिपुरा हास्टेनि जे 14 लाख त्रिपुरा सारक सिनि बबाग्रा लगी तंनायनै बबाग्रा न ब्रक चॉइस खागायनै ताबुकसिनि जे लुकुरसुना हामजागै जे सुनो आशीर्वाद खालामनानै ओ आशीर्वाद ताबुक मेसिन बिसिंग चबजाक तेकिसानि या गलोनो सं साइमाननाय सिनि लुकुरक ते बबाग्रानो हामजानाय लुकुरक उसु जति सुनो हामजाका आबो सं तेकिसानि या गलोनो सं साइमाननाय खाखायो आं सागबाय थां 9 हाला आश्रामबारिनि केन्डिडेट दंगै मो 9 हाला आश्रामबारिओ सिनि बबाग्रानो हामजाकनायाव ते बबाग्रानो हामजागै सिनि थानसानि मारिओ जे गोबां बुट बाय बुट दिनाय रक बरक सुनो गोबां खायनो बुट दिखनायनै खाखायो आउन बागिनो संते किचन नलोनो सं हाबैनाय सिनि काउन्टिं रुमबो आबोनो तंनाय पाइमानि यागुलो आमोनो सानानु संगो बाहासनि जत लुकुरकनो जतनो पिचेन हारमोनी मेदेन खाय तनांथुन केबो बुलया तकलाया आमहाय नंथुन कारनके आबो कायसा सिस्टेमेटिक साया क्लायो आमहाय इलेक्शन रिजल्ट परे आमहाय वायलेंस माइमानी सो आं आबोनो आने 9 हाला आश्रामबारिनि जत रांसां लुकुरकनो कयनाय आमहाय वायलेंस ता क्लायदि पिच मेंटेन खायतोंदि किन्तु केबो जदि बुखाकाय बुजाकता फायदि आबोलां सानाय जि किन्तु केबो न सिगां ताबुदि जदि केबो ननि नपुरो याक्ति साकाय कुन दिनो याक्ति साकाय फायदि जवाबरि फायदि अकमन सानमो संगो खाखायो जों कप्ला एकनाय खायनो हाय 2026 ते प्रमोता सरकार तेसा एदिसियो हाफांनो खापिनाय अकगनो साविनो आनि कक सामरन पारिका जतन हामबाय खुलुमबाय।